Hi guys, good morning. Diनै डिउटि स्टार्ट जालायबाय नै नैबेबो बर' जोंना आसोला माबा मबाइल चेक खालामदोंसो दैसै ओमफ्राय दिनै आइसार प्र सोलायसै आइसार प्रसो दिनै गारिया दासो आन्दायखांबाय आं गारिखौ माने बे गारिखौ जाय सलायो बियो फैयाखै ओमफ्राय साबिखौ लाना फैनानै नैबे गारिखौसो स्टार्ट होगासिनो आं मा जायाब्रा सानदों आरो बे ड्राइभारा गैयामोन दासो फैदों ओमफ्राय मा जायाब्रा गारियाथ' बेनो नंबाय नाम्बारा एखे नालाय मोनसेल' लास्टनियाल' दस्रा ओमफ्राय एखे कम्पानिनि केबिनाबो एखे ओमफ्राय आंथ' मबाइल लाङाखैना बेना केबिनावहाय मबाइल दंमोन आरो सोरनि मबाइल थाफैलाबायखो बिदि नंदों खामानि स्टार्ट जासिगोनलाय नै खामानिया माने बिराद आवगायगासिनो माने जन 1, 2, 3 बानायना होदों कम्पानिया जोंनिया दा जन 3 आव खामानि जागासिनो ओमफ्राय जन 3 आ बिराद आवगायगासिनो आरो खामानिया राजा फैखांबाय दाख्लै बाहाय राजानि खामानि बियो इन्टारनेशनेल एयारपर्ट भुटाननि दा नै बाहाय जावनोसै नै ओमफ्राय मैयाहाय डाम्पिं पइन्टआव मोनसे सर्ट्स भिडिअ बानायनानै हगारदोंमोन आं बे मा होनो जावनाय पइन्ट बियो बेनिफ्राय डाम्पिं पइन्टआव लांगोन आरो दे आइसारा बेनो मोजां आरो मोनसे सिङावहाय जेबो साउन्ड खोनाया बाहेरायाव जा गाबदों बेखौ टाटानिया सिं सा एकदम दावराव खोनाजोबो आरो अपुन सिलिंनि गारिया दा बेनो मोनसे नैबे मा होनो सिलेन्सार पाइपखौ गोजौजों थिखोजोबदों आरो नै बाहायसोमोन थिंखिया बैयावमोन ओमफ्राय बेनिफ्राय ओरै लाबोदों 14 साखा बानायदोंमोन आरो 14 साखा बानायनानै माने अभारलड बोदोंमोन बांलादेश अन्थाइ बोदोंमोन बेनि थाखाय दा 10 साखायाव फसायानो सालानखौ बुरजा दानो बेनि थाखायनो 14 साखा बानायदोंमोन आरो दा बिदि मडिफाइड बानायनानै गारिफ्रा सेस प्रब्लेम होजोबदों वेरिंनि प्रब्लेम मा प्रब्लेम 10 साखाल' केपासिटिखौ बोरै जेन'बा 14 साखा माबानो ना बिदिनो प्रब्लेम होयो आरो मडिफाइड बानायलाबायनो गारिखौ दाना BS6 नि मडेल बानायबाय आरो गोजौजों ओरै लाबोनानै ओरै केटलिटिक कनभार्टार ओरै बानायबाय बावबो मेन्टेनेन्स रिक्वायर्ड खिथागासिनो मेसेज दंफैयो माने बानायनांसिगौ आरो कम्पिउटाराव सोबासो देखायसिगोन बियो मा प्रब्लेम दङ वेरिं सेस चेक इन्जिन लाइट ओंखारदों नै बेफोरखौ फुरा श'रुमावसो मोनजोबो नालाय रलाराबो नै फुल AC रलार फुरा AC गोजा आरो बे कम्पानिनि सानिनि दामिल'खा आरो मेचिनफोरा बाहाय सानिनि रलार बियो दा बाव रलार होगासिनो नै जावनानै ओमफ्राय नैबे 520 नि कबेलखौ मेचिन एकदम दामफार गंसे जाखायो बकेट मोननैजोंनो फुरा गिदिरखा आरो 520 नालाय नैबे मान गारि नै फुराना मडेल बिराद बोलो दं थावबो जायो बोलोबो दं बे गारिया कम्पानिनिखा बियो रिक्सारनि